जोमैलै ओइ जोमै हामाब्रा जोमै बिदि बाहादुरि खिन्थिनो हामा जोमैलै रथ'ब्रा रथ' जोमै मानि एसेबां बाहादुरिब्रा नोङो जों मानो थाखै फैदों बेयाव जों मा खोथा रायलायनो नागिरदों नोंजों नोंथ' खोनासंनो हायोना जोमै नोंनि थाखै अलंबारा बेसे फैसा दाहार खालामनानै नोंखौ लांनो फैदोंलै नों मानो बुजियाब्रा अलंबार आंहा नोंजों रायलायनो जेबो खोथायानो गैया आरो नों आंखौ मानो होसोबाय थादों थांफिन आंनि सेरनिफ्राय अलंबार नोंखौ आं बबे जुनादजों रुजुगोन नोंखौ आं बबे जुनादजों रुजुगोन हो नों बायदि आखल बे बुहुमाव रावबो हौवा मानसियानो दा जाथों लाजिनाय दङना गैया नोंलाय आंजों संसार जानो हाला होननानै आंखौ नोङो मोजां नंला होननानै आंजों गोजोननाय गैला होननानै नोंनोथ' आंखौ फाथैलाय बिसिलायबाय दा दालाय मा खि जानोथो नोङो आंखौ नागिरफिनखो दालाय आंनियावलाय मा नुफिनखो नोङो हो आंनियाव मा नुफिनखो जोमै बिदि जेबो दाहोनसैब्रा जोमै नों एसे बुजिदोब्रा आंखौ जोमैलै एसे बुजिदोब्रा बा नोंखौसो नुबाय आरो दै आं जोमै बेबायदिबो बाहादुरि खालामो आरो नोङो सिरि था नों गोमथा ओइ जोमै बे नोंनि खाथियाव थाफानाय हौवायालाय सोर जाखो माथो नोंनि ब्लगावबो बे हौवाखौल' नुबाय थायो बे हौवायालाय सोर बिनि सोमोन्दै मानो नांगौ नोंनो आं जायखि हौवाफोरजोंनो थाया मानो आं जायखि हिनजावफोरजोंनो थाया मानो बे आंनि खोथा सेंग्रा गोरलै पटायना लाफैबाय आरो बियो बिनिखायनो नोंखौ बिदि खालामबाय थादोंलै अलंबार एइ बासा नों साइडआव थांथ' थां नै आरोबाव आंनि खिथु उन सङोब्ला बेबायदि होगोन आं बुंदों अलंबार नोङो आंनि खिथु उन होसोनानै जेबो मोनला आं नोंजों थांफिनला आरो आं नोंखौ बै समावनो थैबाय सानबाय जेब्ला जों सानैजों फाथैलाय बिसिलायदोंमोन बै समावनो आं नोंखौ थैबाय होननानै साननानै लाखाबाय जोमै गोसोआवलाय मानसिया मा सानो मा साना साननाय बायदिथ' गासिबो जाजोबाना नों सासे लाजिनो रोङै हुआ नों सासे मूर्ख हुआ नोंहा जुदि आंनि सायाव अननाय दङमोनब्ला नोंजों गारजाखांनायनि उनाव आं दि बेसे आलाय सिलाय जादों नों बेखौ सानदों नोंनि थाखाय दि आङो बेसे गाबदों नों बेखौ सानदों नोंथ' सानाखै मालायनि न'आव फिसा बानो थाहैनांदों आङो मालायनि खि जोम सुनांदों आङो मालाया जेखौ होयो बेखौनो जानांदों आङो उदै बुङालासे मालाबा ओंखामखौ खम मोनजानानै दैखौनो लोंनानै गावनि उदैखौ सुफुंनानै लाखिनो गोनां जादों आङो बै समफोरावथ' नोङो आंखौ खबरानो गैयामोन नोंखौ बुंनो सानोब्ला आङो दाबो गोबां खोथा बुंनो हायो मिथिगौ नाथाय नों बायदि मूर्ख हुआखौ बुंनायनिख्रुइ बुङैयानो साबसिनसै नों बायदि मूर्ख हुआजों रायलायनायनिख्रुइ रायलायैयानो साबसिनसै नों माब्लाबाबो सोलायनायाव गैखाला नोंनि खोथाखौथ' दोनथ'बाव नोंनि नोम्मानि आखलाबो गाज्रिखा मा नोंनि नोम्माल' नोंसोरनि बंस'आनो बेबायदि नोंसोरनि बंस'आनो गाज्रि नोंसोरनि बंस'आ गाज्रिखायनो फाथैलाय बिसिनायाव गासिबो मदद होफादोंमोन जानांगौ दा बै न'खराव नैबे आं बायदि जोमैनि खिनि हासार मोनैखायनो गासिबो रानथाबनानै दङदां बिनिखायनो आंखौ गासैनोबो नांगौ जाफिनदों बिनिखायनो नोंबो आंखौ लांफैनो हादों नङा होनलाय नोंनि न'खराव आंनि खिनि हासार मोनैखायनो नोंसोरो रानथाबनो नागिरदों नोंसोरनि दाउ अमा मोसौ बोरमा फिसिनाय दंफां लाइफां गायनाय खेथि बाथि गासिबो रानदों नङासै जोमैनि खिनि हासार मोनैखायनो बिनिखायनो आंनि खिनि हासार नांगौ जादों खोनासं नोंनिया नों आंनिया आं नोंनि संसाराव नोंनि लामायाव नों थाबाय आंनि संसाराव आंनि लामायाव आं थाबायगोन दिनैनिफ्राय नों आंनि सेहेरा दानायसै नों बायदि गियान गैयै मूर्खफाजों सोर रायलायनो गुड बाय जोमै ओइ अलंबार मा खालामनाय जादोंब्रा लासिं बासिं उथिदो ओइ गोमथा नांला बे जिउ मोनसेयाव हिनजाव होननायखौनो नांला आंनो नांला हिनजाव नांला थौदो थांनोसै आंनो नांला हिनजाव नांला बे संसाराव हिनजाव नांला आंनो हिनजाव होननाय बुस्थुआनो मैला हिनजाव होननाय बुस्थुआनो गेसाव नांला आंनो नांला थौ मा जाबावगोनलै माबा हिनजावफ्रासो गेसाव मैला जालायलांबाय फाग्लासो जाखोना माखोब्रा बेलाय जेरैखि जायाब्लाबो बेखौ न'नि फारसे लांनायनि बेबस्था खालामनांसिगोन बोरैबा माबा माबि जाबा सेसलै इसा बेयाव लिंहरलायनाय बिदि माथो खोथा जोबोर गिदिर खोथा जाबाय बिनिखायनोसो आं नोंखौ बेयाव लिंहरदों मा खोथा जाखो आरो न'आवनोथ' रायलायनो हायोमोन ना बेयावनो रायलायनोसै होननानै नोंखौ बेयावनो लिंहरनाय जाबाय इसा ओमफ्राय मा खोथा जाखो बुंदो नोंनो मा रावजों फोरमायबावनोसो जाबाय आङो गावखौनो लाजिनायबो मोनदों आरो आं बाथ्रा
बाथ्राखौ बुङोब्लाथ' नों आंखौ थगायसुलि होननानैसो साननोबो हागौ। इसा आं जेबो हमनो हायाखै नोंनि बुंनाय लाइनफोरखौ। सिदा सिदा बुंदो ना थाबनो। औ, जेब्ला आंनो गोबां थाखा नांगौ जादोंमोन गावनि जोनोमगिरि बिफाखौ बासायनो थाखाय, बै समाव जेब्ला आं नोंनियाव थाखा फैसा लांनो फैयो, बै समावनो हस्पिटालाव गासै जानांगौआनो जाजोब्बाय। इसा नों मानो गाबदों? मा खोथा? सिदा सिदा बुंदो ना। गोसोआबो आंहा गुरलुब गुरलुबसो जाबाय। ना बिहावफोरासो माबाफोर जाबाय ना माथो? बिदि नङा, आफाया जेबो जायाखै। गासै खोथाफ्रानो उल्था फाल्थां जानानै थाजोब्बाय। आंनि मामा आरो बाबाया थाखा फैसा मोनै समाव डक्टरनो आंखौनो गथायनानै बिसोरो आं बुंनो हानाय नंला। मा जाखो इसा? मानो गादों? बिसोरो मा जाखो? नों बुंनो हालायै मा खोथा? बिसोरो आइ आरो आफाया आंखौ डक्टरजों हाबा फिक्स खालामनानै दोनबाय। मा बुंखो नों इसा बेफोरखौ? नों आंखौ थगायदोंसो ना? आंजों हाबा जानो बानानै नों आंखौ थगायदोंसो ना? इसाया फैसा लांदों होननाय सेंग्राया बेनो? ना इसा नों आंखौ थगायदों ना? नों आंजों हाबा जानो बानानै नों गोदान महर दिन्थिदों ना? नों फोथायाखैना? जेब्ला डक्टरनि आरो आंनि हाबानि फटक नुगोन, जेब्ला डक्टरनि आरो आंनि हाबानि भेमपाथि गाबनाय खोनागोन, अब्लासो नोङो नंगौ सानगोन ना? नों आंनि बुंनायखौ फोथाया? नोंनि गोसोआ जुदि आंजों दङब्ला, नोंनि गोसोआ जुदि गोराब्ला, मा बिमा बिफा बारहुंखा बांग्रिमाबो नोंखौ आंनिफ्राय दोरद होनो हानाय नङा। गोसोआथ' आंहा रावजोंबो गैयामोन। हाबा जानायनि सिमांबो गैयामोन। आंहा थांखिसो दङमोन, सिमांसो दङमोन सासे फरायनानै गिदिर मानसि जानो। नाथाय मजबुरियाव आफानि थाखायसो आङो नोंनोबो खोथा होनो गोनां जादोंमोन। नाथाय खोथा बायदिनो आंबोथ' सोलिनो राजिमोन। नाथाय हरखाब हनै बिदि जाबाय। देलाय नों बुंलाय, आं दा मा खालामनो? ना आं नोंजों हाबा जानो बिमा बिफाखौ दुखु होनानै, ना आङो डक्टरजों हाबा जानो? नों मा खालामो? आं नोंनो खोन्थाबाय। नों आंखौ दा नाजावगोन ना नागारगोन? आंनियाव बेखौ सोंनो गोनां खोथाबावमोन नामा? नोंखौ नाजावनानैनोथ' आं नोंनो थाखा फैसा होदों। दाबोसिम नोंनि सेराव दङ। नाजावामोनब्लालाय आं मानोथो फैदोंमोन बेयाव? आरो नोंजों मानो रायलायदोंमोन? नोंजों मानो दङमोन आं? बिदिब्ला नों आंखौ नागारनाय नङाना? बिदिब्ला मोनसेल' राहासै, नों आंखौ दानो लानानै खारदो, अब्लासो मोनसिगोन। नङाब्ला बिमा बिफाया माब्लाबाबो गनायनाय नङा। सेट गासैबो फैमाल गोजा। खोनासंलाय इसा, आं माब्लाबाबो बिदि खारखोमानानै हाबा जानायखौ मोजां मोना। आंहा एसेबां थाखा फैसा दङ। आंहा गोदोनिफ्रायनो सिमां। आं जायखौनो हाबा खालामगोन बेखौ आङो गाजा गोमजा सनानि गारियाव थिखोनानैसो हाबा खालामनो गोसोमोन। आरो आं नोंखौ बेबायदिनो सिमां नुदोंमोन। नों बेफोरखौ मा खालामखो? मालाबा समाव साननायफोराबो फैमाल जायो। नों बेफोरखौ बुंबाय थानो नांला। नों आंखौ हाबा खालामदो, दिनैनो लाना थौदो थौ। इसा साननैसो सम होबाव। आं नोंखौ दिनैनो लाङा। आं नोंखौ गाजा गोमजा न'आव सोंहैगोन। आरो नोंसोरनि न'खरनि मानसिफोरा आं सोंहैयोब्ला नोंसोरनि बिमा बिफानि गोसोआबोथ' सोलायनो हागौ। जागोन दे बिदिब्ला। नोंनो साननैसो सम होबाय। बे साननैसो समावनो नों आंनि न'आव थांनानै सोंहैदो। बिदिब्ला आं नेना थाबाय नोंनि सोंनो फैनायखौ। इसा खोनासंलाय। गासैबो खोथाखौ खोनाजोब्बाय आं। गासैबो खोथाखौनो खोनाजोब्बाय। आं खोनाबाबो खोनायै बायदि बबि जानानै थाथ'नोसै। इसाया आंजों माबा मोनसे खोथा दङ होननानै बुंदों। मा खोथा जाथावगौ? माबा मोनसे खोथा दङब्लाबोथ' गावनि न'आवनो लिंनानै रायज्लायजायोना। आरामनो हर थानानै फैनोबो हालायगौमोन। ओरैनोब्लाबो बिमा बिफाया आंखौ फसायखाबाय जिहेतु हाबानि सिगांबोथ' माबा माबिफोरखौ जाजायोमोन ना। डक्टर! आच्छा, सिख्ला मानसि। नोंहालाय माथो बेमार जानायखौ सिख्ला मानसिनानो? माबा डक्टर, आंनिया ना
गाहायाव सानफ्रोमबो ओंखाम जाखांबानो जा उदै सायो डक्टर अन्नानै नायनानै होलाय सिख्ला मानसिनि उदै दांनो मोनसिगोन हामथारबाय दे दे ओइ बिसिनायाव उन्दुना हो दे गोलाव जाना हो जागोन दे बबेयाव उदै सायो होनदोंमोनलाय उथुमै गाहायाव दे नोंना गुस्लाया थिखोनानै होदो आयु सार आं लंपेन्टखौनो गानाखै गुस्ला थिखोबालाय माबायदि जानांगौ बेलेग डक्टरफोरालाय माथो उदै साबाबो जिनि सायावनो नायो नोंनालाय मा गस्ला थिखोलायनो होखो लासिं बासिंनो डक्टरनि बुंनायफोरखौ लाजिब्ला फैनोनो नाङा गासै बेमाराबो एखे नायजायाना उथुमैनि गोजौ साब्लासो जिनि सायाव नायनो हायो उथुमैनि गाहायाव साब्ला जिखौ थिखोनानैसो नायनांगौ दे बिदिबालाय थिखोना होनोसै आं नों मेगन मोसिब आरो जेबो आवाज दाहो आं गोसो बायदि बिलिर नायगोन आयु माखौ बिलिर नायनो नागिरखो बेलाय डक्टरालाय एसे बोरैबासो नामा ओरैनोबा खोनाखायो डक्टर मानसिफ्रा एसे गुन्दा जायो होननानै बेबो बैसो जानानै थागौनाय आं दिनै बेखौ नायनानैसो गारथारगोन मा खालामो बियो मोजां नंगौना नङा बियो दिनै बेयावनो मोनथिगोन आं मेगना मोसिब दै मेगना मोसिब डक्टर उदैखौसो नायनो होदों नोंलाय मा फेन्दाफोरखौसो बिलिलाबायबाय थाखो आंहा फेन्दायाव जेबो जायाखै उथुमैनि गाहायावसो उदै सानाय जादों डक्टर फेन्दाखौ बिलिनो नाङा डक्टरा सोर बेमार नायग्राया सोर नों ना आंसो नायो दा आंनि गोसो बायदि नायगोन ना आङो फारसेनिफ्राय बिलिरनानै नायाब्ला नोंनि उदैनि बेमारखौ माबायदि हमनो मोननांगौ आं डक्टर लासिंसिं बेबायदिसो होनबा नोंनि आखला नों बायदि गुन्दा मानसिया डक्टर जानायनिख्रुइ जायोनो साबसिन हिनजाव मानसिफोरनि सिख्ला मानसिफोरनि मान सनमान जाग्रा नों सासे डक्टरसो इसा नों सफैबाय नों मानोथो राव होआलासे बिदि हाबफैनांगौ नों आंनि अफिसाव जिरायबानो जायोमोन ना दसे थिगानो जाबाय आं दे दिनै नोंनि आखलफोरखौ मोनथिफैबाय नों बायदि आखल गैयै डक्टरनो आंनि बिमा बिफाया नोंखौ हाबा होनो नागिरदोंमोन